खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरीआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों आस इन्डास्ट्री मुंनि कारखानायाव अर खामना सिलिंखार जायो। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माखौ लोब्बा लाखिना सानजारि नोगोराव ख्रिस्टि मोसानाय हान्जानि साखाफारा, भारत आरो श्रीलंकानि गिबि T20 खेलनि साखाफारा। आसामाव सामब्रामनि बेसेना 1 केजिआव 70 रां जाबाय। NF रेलवेनि GMआ गसाइगाव रेलवे स्टेशनाव दावबायफैदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 3 जानुवारि खालारखालि मोनाबिलि समाव गुमुर मोनै सिलाबाटाराव थानाय आस इन्डास्ट्री मुंनि कारखानायाव अर खामना सिलिंखार जाजोबो। बे जाब्रबथाय जाथाया गाहायै सुलु मोननाय बादिब्ला मोनाबिलि समाव अखा हाबाय दंमोन। बे समावनो गुमुर मोनै जाथाया जाना थांदों। बे जाथायाव गासै कारखाना बिगोमानिया 45 लाखनिबो बांसिन आगजु एबा मेसिनफोरा खहा जायो। बेनि अनगायैबो 10 लाखनिबो बारा बेसेन गोसा जिरादफोरा खामना सिलिंखार जायो। फै जों माखासे नुथायखौ नायदिनि। 4 जानुवारि खालारखालि सानजारि नोगोराव गोबां साननिफ्रायनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 6थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय मोनसे सोमोनांथाव गोमोथाव ख्रिस्टि मोसाग्रा हान्जाखौ लाना साखाफारा खालामनाय जादों। गाहायै फैगौ 7 जानुवारिनिफ्राय जागायना 10 जानुवारिसिम मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्माखौ सनितपुर जिल्लानि राङापारानि खैलाजुलिनि सिङाव थानाय रौनिया फोथाराव खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिना सानजारि नोगोरनि सिङाव ख्रिस्टि मोसाग्रा हान्जानि साखाफारा खालामनाय जादों। थाम जानुवारि खालारखालि गुवाहाटीआव फुड सिभिल साप्लाइ एन्ड कन्सुमार एफेयारनि एडिशनेल कमिशनार बिथांमोना गोबां सावरायलायना आरो आसामनि माखासे आयदानि मिनिस्टारफोरजों गोबां सावरायलायनानै आसामाव सामब्राम एबा पियाजनि बेसेनखौ 1 केजिआव 70 राङाव थि खालामनाय जायो। थांनाय 3 जानुवारि खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव रेलवे स्टेशनाव हरखाबै सा सानजा भारतनि रेलवे बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि NF रेलवेनि जेनेरेल मेनेजार सन्जीब रायआ दावबायफैयो। खौरांगिरिनि सिगाङाव NF रेलवेनि जेनेरेल मेनेजार सन्जीब राय बिथाङा फोरमायदों दि सा सानजा ओनसोलाव रेलवे सिबिथायखौ भारत सरकारा गोख्रों खालामनो थाखाय राहा लादों होननानै बिथाङा फोरमायदों। GM DRM आহি থাকে আৰু গৈ থাকে। ইহঁতে নিজৰ লেভেল আৰু এটিটিউডটোকে ইহঁতে ইয়াত তাৰমানে প্ৰকাশ কৰি থাকে। আমাৰ গোসাইগাঁও সাব ডিভিজনৰ যিমান ইয়াত তাৰমানে এই জনসাধাৰণৰ যিটো দাবী, সেই দাবীক আজি তাৰমানে বিগত স্বাধীনতাৰ পৰাই সিহঁতে হেলা কৰি আহিছে, এতিয়াও হেলা কৰি আছে। সিহঁতৰ নিজৰ মই মাতালি কৰি সিহঁতে নিজৰ মতে সিহঁতে ইয়াত তাৰমানে কাম কৰি আছে। গতিকে আগন্তুক দিনবিলাকত আমি গোসাইগাঁও সাব ডিভিজনৰ যিমান সচেতন নাগৰিক আছে এই NF ৰেলৱেৰ এগেইনষ্টত আমি এটা গণ আন্দোলন তুলি আমি আগন্তুক দিনত এই 1-2 মাহৰ ভিতৰত যদি সিহঁতে আমাৰ ইয়াতে তাৰমানে ৱেষ্ট বেংগল মুখী তাৰমানে কামৰূপ এক্সপ্ৰেছ আৰু তাৰমানে সাউথ বৰ্ণ যিটো আমাৰ ট্ৰেইন আছে সিহঁতে যদি ৰখাৰ ব্যৱস্থা যদি নকৰে তেতিয়াহ'লে আমি এটা গণ আন্দোলন গঢ়ি তুলিব লাগিব। আৰু এইটো আমি লাগিলে আমি ট্ৰেক জাম কৰিম, আমি লাগিলে ট্ৰেইন চলাচল বন্ধ কৰি হ'লেও আমাৰ দাবী আমি তাৰমানে পূৰণ কৰাৰ কাৰণে আমি চবে একজোট হৈ আমি ইয়াতে আন্দোলন গঢ়ি তুলিব লাগিব। দিনैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।